लाइभआवहाय नुजाफैलाय जोबोद गरम माथो माबोरै दं नोंथांमोन खबर सबर लादो नै नुजाफैलायबाय नोंथांमोननि खबरखौ एसे मोनथिनो लुगैनानै आंनि इउटुब फेमिलि साबसक्राइब गासिबो सार मेडाम आदै मादै आदा बाजै आबौ गुमै गासिबो जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोन गासिबखौबो दिनैनि लाइफआवहाय गोसो गोरबोजों गिबियावनो बरायनानै लाहरनाय जाबाय आरो गिबियावनो खुलुमनाय जासिहरनाय जाबाय मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नै फैलायबाय नोंथांमोनजों दसे सम सावरायलायनो होननानै नैबे लाइभखौ लाना फैलायबाय भिडिअ'थ' ब्लग भिडिअ'थ' बेफोरबायदि आपल'ड होनाय जाथ'वाखै जेरावबो थांनाय जायाखै न'आवनो दं ओंखायनो भिडिअ बानायनाय जाथ'वाखै साननैसो भिडिअ'खौ आपल'ड होथ'नाय जानाय नंला नोंथांमोन मानो होनोब्ला मबाइला एसे प्रब्लेम जानानै दङ मबाइला एसे प्रब्लेम होबाय एकदम माने केमेराफ्रा एसे प्रब्लेम होदों ओमफ्राय मबाइल स्पेसाबो बुंजोब्बाय मबाइलखौ एसे रेस्टर मारिनांसिगोन नैयाव थाखानाय माबाफोरखौ ड्राइभआवहाय लेपटपावहाय सेभ खालामजोबनानैसो मबाइलखौ रेस्टर मारिनानैसो भिडिअ'खौ बानायफिननांसिगोन दायो माने बुंजोब्बाय मबाइला बेनिखायनो जेरावबो थांनायबो जाखायाखै भिडिअ'बो बानायनाय जायाखै ओमफ्राय दायो माने बिदिनोसै आरो जाला माला गरम बोथोरनि गोदाव सोराव ओंखायनो मा खालामनो मा मानो जेबो खामानि गैया नालाय मोनालायबाय नै ओंखायनो नैबे लाइभखौ नोंथांमोनजों ओरैनो दान्दिसे सम खबर लालायनो होननानै फैलायबाय आरो मोजां मोनोब्ला नायलांदो दसे सम होदो आरो गोदानब्लाथ' सापर्ट खालामदो चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय मोजां मोनोब्ला गावनिनो फंबाय साननानै गावनिनो हारिनि इउटुबार माने दासो नोंथांमोन जास्ट 1 मिनिट र' आं बाहेरायाव थांना फैनि सरि नोंथांमोन सरकारनि दैयानो नै दासो फैदों मोनायावसो फैदों जोंना दैया दहाय फैयाखैमोन मानि थाखाय फैयाखैमोन दा मिथिया ओंखायनो खारलानानै आजावहैदां जोंनावबो मोनो मोननायालाय सरकारनि दै फैयो खिन्थु फुङाव खनसे मोनाबिलियाव बेलासियाव खनसे फैयो आरो ओमफ्राय नै एसे गाज्रिफोर जादोंमोन नामा ओमफ्राय दायो फैदों आरो बेखौनो आजावहैदोंमोन बिदिब्ला आरो माथो बुंबावनो ने मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना निस्सय सापर्ट खालामदो आंखौबो चेनेलखौ गोदानब्ला साबसक्राइब खालामनानै लादो बेफोरबायदिनो माने ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनोब्ला ब्लग भिडिअ नायनो इन्टारेस्टेडब्ला नोंथांमोना जुदि अनसायनो गोसोब्ला सापर्ट खालामनो गोसोब्ला सापर्ट खालामदो साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय बिदिथ' आरो फांखा गैयालै नैयावहाय एकदम बिराद गरम नै दसेनो माबायदि गोलोमजोबो ओमफ्राय साननैसो ब्लग भिडिअ फैथ'नाय जानाय नंला दे नोंथांमोन नाजानि र' हायोब्ला होनो नाजालांसै हायाब्लाथ' आरो एसे प्रब्लेम होबाय थादों मबाइला आं एसे नाजालांबाय थानि र' हायोब्लाथाय होनोसै स्पेसानो मबाइला माबाया बुंजोब्बाय रेमाबो बारा बुरजा नङाना 4 GB बेनिफ्राय माबायाबो जायगायाबो
बेनिखायनो माने एसे प्रब्लेम जाबाय थादों। फैलाव ब्लग माबोरै खबरा? दा मोजां खबरा थिगानो दं। नोंनालाय बोरै खबरा? आंना बर्थमान थिगानो दङ। ओमफ्राय नै मबाइलासो एसे प्रब्लेम होबाय थादों आंना। स्पेसफोरा बुंजोब्बाय माने ओमफ्राय आरो केमेरा माने ब्लगखौ बानायब्लाबो ओमफ्राय लं बानायजाया माने ससे बानायब्लानो स्पेसा बुंनाय देखायो आरो ओमफ्राय भिडिअफोरखौ दाननो गोनां जायो बिदि प्रब्लेम जादों मबाइला एसे। मबाइलखौ एसे रेस्टर मारिनांसिगोन बायदि मोनदों आं। ओमफ्राय रेस्टर मारिबाथ' सब बुस्थुआ थांजोबगोन नालाय बेखौहाय गिबियाव लेपटपावहाय माबानानै सेभ खालामजोबना दोननानै लेपटपथ' दङ नालाय आंनाव ओमफ्राय आङो बे लेपटपावहाय सेभ खालामजोबना दोननानै मबाइलखौ रेस्टर मारिनोसै नामा सानदों आङो। प्रब्लेमसो होगोन नामा चेनेला रेस्टर मारिब्ला। ओमफ्राय फैलाव ब्लग नोङो बोरै खबरा मोजां ना? आंनाथ' बर्थमान थिगानो दं। कमेन्ट खालामदो नोंथांमोन नायनानै मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालाम। नोंथांमोननि कमेन्टखौ रिप्लाय हरनि। फेसबुकखौ मोजां मोनदोंब्ला फल' खालामना लायनो हागोन नोंथांमोनहा। फेसबुकखौ जुदि नायनो गोसोब्ला फेसबुकआवबो भिडिअ आपलड होबाय थायो पार्सनेल बिदिनो ब्लग भिडिअ रिल्स सिल्स बानायलाबाय थायो आरो बिदिनो जाबाबो जायाब्लाबो नोंथांमोना नायनो गोसोबा नायनो हागोन। दायो नोंथांमोना गोदान हाबदोंब्ला चेनेलाव गोदान हाबदोंब्ला साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय। गावनिनो फंबाय साननानै गावनिनो लोगो साननानै साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय दायो गोदान हाबदोंब्ला दे नैबे लाइभआवहाय दायो गोदान हाबदोंब्ला दायो नोंथांमोना लाइभआव जयेन जानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बयखौबो बयनिसिमबो गोजोननाय थाबाय। लाइभआवथ' माने फैयो थाङो नोंथांमोना लाइक मोनसे होनानै गालांब्लानो जाबाय। मोनसे लाइक होदो गावनि फंबाय साननानै भिडिअफोरखौ नायाखैब्ला नायदो। मोजां मोनदोंब्ला सेयार खालामदो लाइक होदो भिडिअफोरखौबो। दाथ' न'आवनो दं बिदिनो गोदाव सोराव जेबो बेफोरबायदि जेरावबो थांनाय जाथ'वाखै। आं जेराव थाङो जेराव बेरायो नोंथांमोनजोंनो सेयार खालामलांबाय थाखायो भिडिअ लाबोखायो आङो। नोंथांमोननोनो भिडिअ आपल'ड खालामना देखायबाय थाखायो आङो। जेराव थाङो जेराव फैयो दासान्दि जेराव थांनाय जायाखै न'आवनो दं ओंखायनो मबाइलाबो एसे प्रब्लेम होदों नालाय बेनिखायनो भिडिअफोरखौबो बानायनो एसे खिन्थु वाच टाइम आंना कमप्लिट जाथारसिगोन 8 नांबावगौ नोंथांमोना सापर्ट खालामब्लानो जाबाय। वाच टाइम जाब्लासो कमप्लिट जाब्लासो गोसोआ सान्ति जासिगोन मानो होनोब्ला 1.5 बोसोरानो जाबायना नैबे चेनेलावहाय खामानि मावनाया। 2 बोसोर जासिगोन आरो एसे जाथ'आ आरो मास मोनथाम मोनब्रैसो बाथाय मास मोनब्रैसोबाथाय 2 बोसोर कमप्लिट जासिगोन। हाफ मनेटाइस जाबायमोन 2K प्लास जालांबायमोन नोंथांमोननि सापर्टजों खिन्थु खबरा मोजांलै फंबाय फैलाव ब्लग खबरा मोजां। खबराथ' बर्थमान थिगानो बिदिनोसै गोदाव सोराव बिदिनो दंलाबायो आरो। फन फैबाय थादों मबाइला सासे गुमैया कल खालामबाय थादों होमबा हमथ'आ आङो दायो। दसे एसे नोंथांमोनजों सावरायलायनो मोननानै नोंथांमोनखौ माने लाइभआव बिदिनो सम सम फैबाय थागोन नोंथांमोना निस्सय सापर्ट खालामगोन आरो मोजां मोनब्लाथ' गोदान हाबदोंब्ला निस्सय साबसक्राइब खालामनानै लागोन बेखौ आसा खालामबाय नोंथांमोनखौ। एकदम गोलोमजोबखायो नैबे आंनि नैबे स्टुडिअआव जिरायब्लाथाय मानो होनब्ला फांखा गैयाना बेयावहाय नैबे आं दा जिरायनानै लाइभ फैबाय थानायाव फांखा गैया ओमफ्राय लाइटआबो बानायनांगौ ओमफ्राय एसे प्रब्लेम जाबाय थादोंलै ओंखायनो मावनो दांनो जेबो बानायनो माबाफोरखौनो गोसो जायाखै दामानि बानायब्लालाय सानसेनि दसेनि खामानि माने थानाया आंना एसे चेन्ज जासिगोन आङो देखायगोन र' नोंथांमोननो गोदान एसे स्टुडिअ बानायनो नागिरदों आं गोदान मोनसे जायगायावहाय बिदिनो आरो सिम्पलै बानायगोन
नैबेखौनो खेवनानै लांनानै इयाव एसे डिजाइनफोरखौ बानायगोन। लाइक खालाम कमेन्ट खालाम नोंथांमोन गाव सिजोबनानै हो। गोदानब्लाथ' आरो साबसक्राइब खालाम थास' बिबार बायदि मोदोमफ्रु होजोब चेनेलखौहाय बयनियावबो जाहाथे मोनहैथों बयबो नायनो गोसो गुदुंफ्रा नायनो मोजां मोनग्राफ्रा निसय सापर्ट खालामगोन साबसक्राइब खालामगोन बेखौनो खनले खनले बुंबाय थादों। बांद्राय साबसक्राइब खालामनो थिनबाय थानो लाजिलै नोंथांमोन ओंखायनो गोसो गुदुंफ्रा गाव गावनो खालामना लाब्लानो जाबाय मोजां मोनोब्ला आरो जोंनि जायगानि नोंथांमोन मोजां मोनोब्ला नोंथांमोनहाबो गोसो गुदुंफ्रा सापर्ट खालामलायदो। नाजालांबाय थानि आंबो बेसेबांसिम हायो साक्सेस जानो मा मा देखाय श्री रामचंद्र जी महाराज के भरे दरबार में विभीषण ने ताना मारा ऐ बजरंगी क्या तेरे मन में भी राम है। हनुमान जी ने श्री राम का नाम लिया और सीना फाड़ा बोले ले देख फन फैबाय थादोंलै कल फैना होदों सासे गुमै कल खालामबाय थादों दाहायसो रायज्लायनोसै र' नोंथांमोनजों दसे लाइभआवहाय बिदिनो सावरायलायनि मोजां मोनदों नोंथांमोनजों बिदिनो सम सम फैबाय थानो गेजेर गेजेर फैबाय थानो मोजां मोनो। गोलोमब्लाबो उफाय गैया नोंथांमोन मोनजों एकदम सावरायलायनो मोननानै लाइभआवहाय फैनो मोनोब्ला जोबोद मोजां मोनो गावनि साबसक्राइबार फेमिलि नोंथांमोनखौ माने खबर लालायनो मोजां नाङो बेनिखायनो गोसो गुदुंफ्रा सापर्ट खालामदो। फन फैनानै होबाय थादों ओंखायनो एसे प्रब्लेम जादों कल फैबाय थादों। ओमफ्राय नोंथांमोना दासान्दि गायनाय फुनायफोरा बोरै सोलिबाय थादों मोजाङैनो सोलिदोंना नोंथांमोना बेफोरबायदि माने जेबो इम्पर्टेन्ट माबा गैया दै जानला मानलासो नोंथांमोना कमेन्ट खालामोब्ला रिप्लाइ खालामहरगोन। जोंहा नैबे फैलाव ब्लगआ फंबाया कमेन्ट खालामदों ओमफ्राय सोंदों आरो माबोरै खबरा दा बर्थमानथ' थिगानो दं खिन्थु फंबायासो बबेनिथाय फोरमायहरोब्ला मोजां जागौमोन। आंनाथ' बर्थमान थिगानो मोजाङानो खिन्थु बोथोरासो जोबोद गरम सानाव नुदोंना माबायदि थिं थिं दुङो सान्दुङा दावदै एवना जानांसिगोन र' सान्दुङावहाय बिराद गोथाव जायो सान्दुंनि दावदैया दाख्लै एवदोंमोन आङो बोथोरानो सोलायना होनानै दसेनो बार बारना होनानै मिसनानो फेल जाबाय भिडिअ दङ बेयाव मोजां मोनोब्ला नायनो गोसोब्ला नायहोब्लानो जाबाय। नोंथांमोना आंनि नैबे सायखं ब्लग चेनेलखौ जुदि भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनोब्ला नायब्लानो जाबाय। गोदानब्ला नोंथांमोना सापर्ट खालामदो साबसक्राइब खालामदो गावनिनो फंबाय साननानै दा बर्थमान माने आंहासो मबाइला एसे प्रब्लेम जाबाय नालाय नोंथांमोननो माने भिडिअ ब्लग भिडिअ बेफोरबायदि माने दैलि होबाय थानांगौआ एसे प्रब्लेम जासिगोन आंना गोसोआलाय जायो सानफ्रामबो भिडिअ होबाय थानो ब्लग भिडिअ लाबोबाय थानो खिन्थु मबाइला बारा दामि नङाना दाम खमनि बिनिफ्राय आरो रेमाबो खम ओमफ्राय स्पेसाबो जायगायाबो बिराद माने लायोना ओमफ्राय भिडिअआ माने खेनसेनो गोलाव बानाय जायाखै हारसिंनो माने मेम'रि फुल देखायनानै माबा माबि देखायबाय थानाय जादों बेनिखायनो माने कन्टिनिउ भिडिअखौथ' माने होनो हायोब्ला मोजांमोन ओमफ्राय गेप्स जासिगोन आरो सानसे साननै बिदि गेप्स जाबाय थासिगोन नाजालांनि जेसेबांसिम होनो हाबाय थायो भिडिअ सानफ्रामबो होनो हायोब्ला आंनानो चेनेला फिसा नालाय सानफ्रामबो भिडिअ होनो हायोब्ला मोजां जायो निस्सय माने मबाइलखौथ' गोदानथ' लानो हाया नालाय सेकेन्ड हेन्दखौनो एसे माथा मारिनांसिगोन र' माबा माबि
हाजिरा मावलाबायनानै सेकेन्ड हेन्डखौनो एसे मबाइलखौ लानो माथा मारिनांसिगोन, एसे मोजां मबाइल लानो। गोदानथ' लानो हाखायाना, सेकेन्ड हेन्डखौनो लागोन र', साननैसो हाजिरा मावनांसिगोन। उफाय गैया नोंथांमोन, नुनायाव एसे स्टेन्डार्ड नुनो हागौ खिन्थु जेबो उफाय गैया, एकदम जानला मोनला हाजिरासो मावलाबायो आं। हाजिरा माने साननैथ' मावनायानो जाबावाखैसो, जानाय आरो उन्दुनायल' जागासिनो दं। माथो खालामनो उफाय गैया। आं दा माने गोसोआनो एकदम माने भिडिअ'ल' बानायनो ओमफ्राय आपलड होनोल' गोसो जाबाय थायो। मा भिडिअ कन्टेन्ट बानायब्ला मोजां जागोन दिनै बिदिल' सानबाय थायो माने। माइन्दआनो माने इउटुबाव हाबना थाबायलै, इउटुबनिफ्राय ओंखारनो हायाखै दा। आसा खालामो सानसे माने बेसेबांसिम हायो नाजालांबाय थानि र', बेसेबांसिम साक्सेस जानो हायो। नाजानायाथ' गोबां नाजागासिनो दं, सान हर बेयावनो इउटुबावनो खामानि मावगासिनो दं। खिन्थु दिनैसिम साक्सेस जाथ'वाखै। चेनेलाबो माने बारा गोबाव जायाखै नालाय, 1.5 बोसोरसो जादों, नै 2 बोसोर जासिगोन एबार माबा मोनफैबा, जानुवारि मोनफैबा। बेसेबांसिम साक्सेस जानो हायो नाजालांबाय थानि र', दासो फिसा नालाय नोंथांमोननि जोबोद सापर्ट नांगौ, मदद नांगौ। बेनिखायनो नोंथांमोना गोसो गुदुं, जायफोर गोसो गुदुं सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामो, निस्सय नोंथांमोननि अननायखौ मोनलांबाय थागोन। रायजो राजानि सापर्ट नङाब्लाथ' आरो जेबो मावफुंनो हायाना। आंबो माने नोंथांमोनखौ इन्टारेस्ट खालामनो हानाय, नोंथांमोनखौ माने बोनो हानाय भिडिअ बेफोरबायदि हगारनो हायाखै, हगारनाया माने जायाखै। बेनिखायनो माने आंनाबो भिडिअ'आ जानला मानलासो जागासिनो दं दायो, गोदाव सोरावसो जागासिनो दं। जेबो माने मिनिं गैया दासान्दि भिडिअ'आ। गोदाव सोराव माने बैबे एकदम बैनि हानहरलाबायनायसो जागासिनो दं दै भिडिअ'फ्रा। जेबो मिनिं गैया जागासिनो दं। माबाफोर नोंथांमोना जुदि भिडिअ'फोरखौ नायनानै माबाफोर बुंनो सानोब्ला कमेन्ट खालामहरबानो जाबाय, कमेन्ट खालामनानै फोरमायहरबानो जाबाय। मोनसेबो माने भिडिअ'आ दायो मिनिं गोनां जेबो गैया, बेफोरबायदि माने जेराव मेरावनो थांनाय फैनाय बेरायनाय बिदिनो आल्थु फाल्थुसो जागासिनो दं दा मानि भिडिअ'फ्रा। माबोरै माने मोजां भिडिअ कन्टेन्ट लाबोनो हागोन बेखौ आंबो माने नाजागासिनो दं। मा भिडिअ'खौ माबायदि सिस्टेमनि भिडिअ'खौ हगारोब्ला नोंथांमोनहाबो जुदि नायनो मोजां मोनगोन, इन्टारेस्ट मोनगोन, बेबायदि बानायनो नाजागासिनो दं दायो। गिबियावनो आंनो माइक नांगौ, माइकखौ अर्डार खालामनांसिगोन र'। दाख्लै खालामदोंमोन, फैबायमोन, खिन्थु ओइदिनखालि फैसायानो गैलालायलै, 200मोन आरोना। ओमफ्राय ओइदिनखालि फैसायानो गैलालायमोन, ओमफ्राय आंबो एसे बेलेगाव दंमोन नालाय, रिसिभ खालामनो हादिया, केनसेल जालांबाय। नैबे माने मबाइलावहाय माइक थायोब्ला मोजां खोनायो आरो ने, रायलायनाय माबानायफोरखौ मोजाङै माने खोनायो। ओंखायनो माने माइक थानांगौ, ओमफ्राय स्टेन्ड थायोब्ला एसे मोजांसिन जायो आरो बिदि लाइभफोर फैनो। ओमफ्राय ओरै भिडिअ बानायनायाव माने स्टेन्ड थायोब्ला मोजां जायो, खिन्थु स्टेन्डबो गैया दा। ओरैसो लानानै बानायो आङो, ओमफ्राय अबेबा समाव मोजां जायो, अबेबा समाव माने बिदिनो फुरलाला नुयो, केमेराफ्राबो बारा मोजां नंला नालाय। मा समाव मा जुगाव माने मबाइल मोजां लानानै मोजां कुवालिटि गोनां भिडिअ बानायनो हाबावगोन, नाजालांबाय थानि र', बेसेबांसिम माने हायो। बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ, सापर्ट खालामब्लानो जाबाय। आरो दायो लाइभआव नोंथांमोना जा माने सम होदों, दसे सम होनानैब्लाबो नायदों, रोजा रोजा साबायखर। आरो जोंनि जायगानिफोर दङब्ला नोंथांमोनखौ खावलायदों आङो, मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालामनानै माने सापर्ट खालामदो। जायगानिफ्रा बारा सापर्ट खालामखाया खालामनायालाय, मोजां मोनखाया माने। गोजाननिफ्रासो माने, जायगायाव नुबाय थानायफ्रा माने बायोलै। ओंखायनो गोजाननिफ्रासो माने सापर्ट खालामो, गोजाननिफ्रासो माने नुफेरै मानसिफ्रासो माने मोजां मोनो नायनो। ओंखायनो जायगायाव नुबाय थानायफ्राथ' आरो बायोना। जेबो नङा, मोजां मोनोब्ला निस्सय सापर्ट खालामगोन, मोजां मोनाब्लाथ' आरो गावबागाव गोसोना, गोसोआ रावनाबो एखे जाया। गावबागाव गोसो, जाय मोजां मोनो बियो सापर्ट खालामगोन, जाय मोजां मोना बियो बिदिनोसै आरो। आंथ' आरो सापर्ट खालामथार, साबसक्राइब खालामथार होननानै बुंनो थाङा रावखौबो। आंनाबो आरो भिडिअफ्रा जेबो बिदि माने इम्परटेन्ट बिदि गैया, एकदम जानला मानलासो जागासिनो दं दामानि, गोदाव सोरावसो जागासिनो दं।
आसा खालामो सापर्ट मोनलांबाय थायोब्ला साबसिननिख्रुइ हामसिन नाजालांबाय थानोसै। लाइफआवबो माने माबायदि बुंनांगौ मा स्टाइलाव बुंनांगौ मा टपिक लाना बुंनांगौ बिदि जेबो गैया दै जारला मालासोखा। लाइभ भिडिअ नायनो मोजां मोनग्राफ्रा दिनै बारा फैयाखै माथो मालाबा समाव बिराद फैयो। ट्रेन फैलायबायलै स्टेसन खाथिना जोंना। खोनादोंना ट्रेन गाबनायखौ नै सफैलायबाय खैथा जाखोथाय समा 8:30। लाइभ भिडिअ नायनो मोजां मोनग्राफोर फैदोलाय दसे सम बिदिनो गोदाव सोराव बुंनो फैलायबाय आरोना नोंथांमोननि सिगाङाव। नोंथांमोना जोंनि जायगायाव बेरायनो फैफेरबायना मालाबाफोर? फैफेराखैबा फै बेरायनो आंखौ लोगो हमनो हागोन। जोंनि जायगाया दिखियाजुलि सनितपुर। आंनिया दिकियाजुलियावनो स्टेसन खाथियावनो। आंना नामा सायखं सरगियारि टाइटेला। दिकियाजुलि जोंना जायगाया। जोंनिया माने ट्रेननिफ्राय ओंखारनानै गोजानाव थांलायलायनाङा नागिरलांलायलायनाङा खाथियावनोखा ओंखारबानो मोनखायो जोंनिया जायगाया न'आ। ओंखारनानै गारि गाखोलायना थांनाङा। बेखौनो मोजां नाङो आरोना ओंखारबानो मोनो जेराव मेराव थांब्लाबो हर जाब्लाबो टेनसन गैया हरनि 10थानि ट्रेनजों फैब्लाबो टेनसन गैया। ओंखारबानो मोनो नालाय। ओंखारनानै माने गोजान थांनांगौब्लासो एसे प्रब्लेम जाहैयो माने हरफ्राव। मालाबाफोर फै नोंथांमोना फैनानै जुदि आन्दायलाबायोब्ला आंखौ खबर खालामब्लानो जाबाय रिसिभ खालामगोन आं लोगो हमगोन। जोंनि जायगाफ्राव फैफेराखैबा फैब्लानो जाबाय बेरायनो। जोंनियाव आरो इयावहाय सोरगोफुरि होननाय मोनसे जायगा दं बिराद मोजां समायनाथार जायगायालाय। पिकनिक सिकनिक लावखार ओंखाम जानो हायो। बरियानो गरम बोथोराव थांनानै दुगैबाय थानो हायो। मोजांथार जायगाया बरियानो। थांनोसैलाय र' साननैसो थानानै थांगोन आं थांब्लाथाय नोंथांमोननो देखायगोन दे आं भिडिअ लाना फैगोन नोंथांमोना नायब्लानो जाबाय मोजां मोनोब्ला। बे साननैसोआव थांनोसै नाजानो र'। दिनैहाय माथो नोंथांमोना बारा लाइभआवहाय फैदिया। बेलेग समनि बायदि दिनै बारा फैदिया। एबारो सानदेआव फैगोन दै लाइभ सानदेआव मोजां मोनोब्ला फैबानो जाबाय सानदेआवहाय देवबाराव। सानदेआवहाय। मा बुस्थु? आंना ओंखामा मोनफैबायलै जानांसिगोन। थाब थाब फैदो लाइभआव थाब थाब फैदो मोजां मोनोब्ला लाइक होदो गोदानब्ला साबसक्राइब खालामदो आंबो बारा गोबाव थालिया दसेल' थानोसै बांद्रायबा बायोना। बांद्रायबा बायो आंबो बारा गोबाव थाला दसे थाबावनोसै बिनिफ्राय बिदाय लानोसै दिनैनि लाइफखौ। मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। सापर्ट खालामदो। गरमथारलै बिराद गरम आंनि नैबे स्टुडिअ'आवहाय। गजोबखादों नै बिराद गोलोमोलै आङो नोंथांमोन। मा दावराव जाबाय थादों ओमफ्राय नोंना रायनाया मा जानला मोनला रायबाय थायो नों मानसिखौ बिदि रायनो हामो नामा?
दै गांबायलै ओंखायनो दै लायनो थांदोंमोन आं। दाथ' आरो मा बुंबावनो नोंथांमोन बिदिनोसै जेबोथ' टपिक गैया जेबोथ' बुंनो माबा गैया। सापर्ट खालामलायदो सापर्ट खालामदो साबसक्राइब खालामदो नोंथांमोन गोदान फैदोंब्ला चेनेलाव बेफोरबायदिनो आंनि भिडिअ'खौल' नोंथांमोना नायब्ला मिथिगोन माबायदि भिडिअ' हगारो। फेसबुकखौबो फल' खालामहैदो नोंथांमोन फेसबुकआवबो फल' खालामना लानो हागोन। निस्सय मोजां मोनोब्ला खालामहैब्लानो जाबाय। दायो होमब्लाथ' माथो खालामबावनो ना मा बुंबावनो मा रायलायबावनो जेबोथ' बिदि रायलायनांगौ टपिकबो गैया जेबो बिदि कमेडिबो रोङा जेबो मिनिहोनोबो हाया जेबो इन्टारटेनमेन्टबो खालामनो हाया। बिदिनोसै जास्ट मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो दारि जाम्फाफ्राव मोखांखौ लानानै दङ आरोना लाइभआव दायो नोंथांमोनजों। नोंथांमोननो माने नोंथांमोनखौ माने इन्जय खालामहोनो इन्टारटेनमेन्ट खालामहोनो जेबो बिदि माने रोङाना। बेनिखायनो माने बिदिनोसै आरो गोदाव सोराव बिदिनो जानला मोनला रायलायलागासिनो दं। गरमसो गारदोंलै बे रुमाव बिराद गरम जायो। बिदिब्ला नोंथांमोन माथो खालामबावनो ने बिदिनोसै गोदाव सोराव। मबाइलाबो एसे प्रब्लेम होबाय थादों बेनिखायनो माने दैलिक ब्लक खौ होनो नाजागोन खिन्थु मबाइला प्रब्लेम होबाय थादोंना दैलिग फैयाबो जानो हागौ। दासान्दि भिउसफोरा भिडिअफ्रा डाउन जागासिनो दंलै चेनेला आंना। नोंथांमोनहा नायाखै नटिफिकेसन थांदोंना थाङाखैथाय नोंथांमोननाव? आंनि आन्दासाव नटिफिकेसन थाङाखै बायदि मोनदों आङो सेटिंआ एसे प्रब्लेम जादों नामा। गोदान सेटिंखौ नायनांगोन आं नटिफिकेसन थांब्लाथ' निस्सय एसेब्लाबो जायो भिउसफ्रा एसेब्लाबो फैयो खिन्थु नटिफिकेसन थाङाखै बायदि मोनदों आङो। आंनि भिडिअफ्रा नटिफिकेसन थांदोंना थाङाखै नोंथांमोना एसे कमेन्ट खालामनानै फोरमायहरलाय प्लिज अननानै। नोंथांमोना दायो माने लाइभआवहाय जुदि आंनि साबसक्राइबारफ्रा दङब्ला नटिफिकेसन थांदोंना थाङाखै नोंथांमोना अननानै खेनसे प्लिज फोरमायहरलाय कमेन्ट खालामनानै। भिडिअफ्रा नटिफिकेसन थाङोना थाङा। नोंथांमोना आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामना लानानै नटिफिकेसनखौ अनाव खालामना लानांगौ। अलाव खालामना लाब्लानो जाबाय होमबासो माने भिडिअ हगारोब्ला थाब मोनहैगोन आरो नोंथांमोननियाव। साबसक्राइबखौ खालामनानै लाब्लाथ' नटिफिकेसनखौ जुदि माबायाव खालामा भिडिअआ बिदि मोनहैनाय नङा थाबनो सिगां। नटिफिकेसनखौ अलाव जुदि लायोब्लासो नोंनाव मोनहैगोन आरो सिगां ओमफ्राय नोंथांमोनहा नायनो मोजां मोनब्लाथ' नायसिगोन। मोजां मोनोब्लाथ' आरो आंना भिडिअआ हगारनाया टाइमा मिलायाखै। मालाबा समाव एबारथ' आं सानावनो हगारखायो नालाय भिडिअखौ सानावहाय बिदिनो 9ता साराय 9ता आरो 9तानि गेजेराव हगारनाय जायोमोन ओमफ्राय मालाबा 10ता साराय 10तायानो जालायलाङो 11तायानो बिदि जाहैलायलांदों दाख्लै साननैसोना। ओंखायनो माने भिडिअ हगारनांगौ मोनसे टाइम थायो नालाय बेनिखायनो माने जानला मोनला टाइमाव हगारनायखाय माने फिसाना चेनेला गिदिर चेनेलखाबाथ' जेबो नङा। खिन्थु खस्थ' खालामबाय थादों आंबो हाजासे नाजालांबाय थानि बेसेबांसिम माने दावगालांबाय थागोन। थेवब्लाबो माने मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नोंथांमोननि अननायाव सापर्टआव 2K प्लास जालांबाय बेखौनो माने जोबोद मोजां रोजा रोजा साबायखर आरो आंनि साबसक्राइबार नोंथांमोननिसिम। साफ्रोमखौबो गोदानब्लाथाय सापर्ट खालामब्लानो जाबाय साबसक्राइब खालामब्लानो जाबाय निस्सय साबसक्राइब खालामगोन सापर्ट खालामगोन आसा खालामो। ओमफ्राय दायो आरो माथो बुंबावनो आङो बेफोरखौनो माने गले गले बुंबाय थानाय जायो।
जादों आरोना टपिकथ' बिदि गैखाया नालाय जाला मालासो भिडिअफ्राबो जाला मालासो जागासिनो दं। भिडिअ'आथ' नै दिनैबो गैया गाबोनबो भिडिअ'खौथ' माने हारसिंनो जाखाना फैया नालाय आंसो एकदम गिदिंहैनांगोन आंसो कन्टेन्टखौ बानायहैनांगोन आंसो भिडिअ'खौ बानायना लाबोनांगोन नालाय भिडिअ'खौथ' माने जाखानानै फैया बेनिखायनो माने आङो बेरायहैनाय जायाखै थांनायबो जायाखै भिडिअबो बानायनाय जायाखै मबाइला एसे प्रब्लेम होनायखाय माने एसे डाउन जाना दं गोसोआ खिन्थु जियानो जा मबाइलखौहाय एसे नाङि बुस्थुफोरखौ दानजोबनानै लेपटपावहाय माखासेफोरखौ सेभ खालामना दोननानै मबाइलखौ एसे क्लिन खालामनानै थाबैनो बेफोरबायदि माने भिडिअ कन्टेन्ट दैलि होबाय थानो नाजालांगोन माने दैलि भिडिअ होनो हायोब्ला नायाब्लाबो माने दैलि भिडिअ होबाय थानो हायोब्ला चेनेला माने ग्र' जानायाव एसे साबसिन मोजां जायो आरोना दैलिक भिडिअ होबाय थानो हायोब्ला दैलिक भिडिअ होबाय थानांगौ जायो ओंखायनो जोंनाथ' दा फिसा नालाय चेनेला गिदिर नङा दासो माने जाहांदों नालाय ओंखायनो माने नाजालांबाय थानि दैलिक भिडिअ होनो मोजां मोनग्राफ्राथ' निस्सय नायखागोन मोजां मोनैफोरखौथ' आरो मा बुंबावनो नोंथांमोननि खोथा गोसो आं आरो नोंथांमोननिफ्राय साबसक्राइबखौ मोजां मोनोब्ला खालामनानै ला होनो हायो आरोना साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय मोजां मोनोब्ला खिन्थु साबसक्राइबारफोरा एसे बुरजा थायोब्ला माने चेनेलफ्राबो नायनो मोजां जायोना नोंथांमोना भिडिअखौ नायाब्लाबो भिडिअखौ नायनो मोजां मोनब्लाबो मोजां मोनाब्लाबो चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय चेनेलखौ जुदि है लाइन थांलायबायलै बिदिनो जाना होयोलै लाइभ माने सम बिदि भिडिअ खालामब्ला लाइन थांना होयो दिनैहाय मम लागायनांसिगोन र' मम लाखादों आं दिनै लाइनानो थांना होलायबायना मा जाबावगोन दा लाइनाथ' आरो थांबाथाय फैनो नागिरालै जोंनिया मा एकदम माबा माबि जाबाय थायो खोमा हरावहाय बिराद खस्थ' मोनो हे ममानो जाथारा नै थाखानायखायसो ममा दाखालि माने लाइन गैयियाव लाबोखाना नैयावहाय माने दोनखानायखायसो थाखानायखायसो नङाबाथ' मोजां नुनाय नंला नोंथांमोन खोमसि जाबाय लाइन थांबाय होमबाबो दसे थाबावनोसै नोंथांमोन नायाब्लाबो नोंथांमोना नायाब्लाबो आं दसे थाबावनोसै दिनैनि लाइफआव नायनायफोरखौथ' रोजा रोजा साबायखर आरो नोंथांमोना गोदान फैदोंब्ला चेनेलाव गोदान हादोंब्ला सापर्ट खालामदो साबसक्राइब खालामना लादो खोमसि जाबायलै नै खोमसि नुबाय एकदम बिराद बिदिनो थांना होयो लाइना इनभार्टार सिनभार्टार गैयाना बिदिनो प्रब्लेम जाबाय थायो दिनैनि लाइभखौ 1K खालामना होदो नोंथांमोन 1K टारगेट लानानै फैदोंमोन आङो लाइभखौ दिनैयो जानायलाय जायो 1K प्लास जायो आरोना लाइभआवहायबो ओमफ्राय माने दिनैनि लाइभखौहाय 1K जागोनखौ आसा खालामो नोंथांमोना जाय बिथांमोना गोदान हाबदों चेनेलखौबो साबसक्राइब खालामनायजों लोगोसे भिडिअखौ लाइक मोनसे होदो लाइभखौहाय लाइक मोनसे होदो कमेन्टखौ खालामनो गोसोब्ला खालामदो रिप्लाय हरनो नाजागोन दिनैनि लाइभखौहाय 1K टारगेट लादोंमोन खिन्थु बेसेबांसिम जायो बेखौ आं दायो मिथिला नोंथांमोना बेसेबांसिम नायजाखो दायो बेसेबांसिम माने नायखो दायो आरो लाइन थांबावोसो बिनि सायाव नै बिराद माने मोजांखौनो नुनाय नंला दा खोमसि जाजोब्बाय एबारनिफ्राय लाइभखौ एसे थाब फैग्रा जानोसैलै नोंथांमोन लोगोफोर लाइभखौ एसे थाब फैग्रा जानोसै आङो 7टानि गेजेराव फैग्रा जानोसै एबारनिफ्राय लाइभखौहाय बांद्राय हराव फैब्लाबो माने मानसिफ्रा उसुबिदा जायोना नायनो
सोरबा बिजि थायो सोरबा गेम गेलेयो सोरबा माबा थायो। एसे थाब फैग्रा जानोसै एबारनिफ्राय लाइफखौहाय। है लाइना फैनायबा मोजां जागौमोन दसे थाबावगौमोन दायो एसे प्रब्लेम जाबायना नै खोमसिनो। माला फैबावगोन लाइनाबा दा। हराव फैयाब्लाथ' बिराद जारला जासिगोनलाय। बिराद गरम बोथोरा उन्दुनो हाया हराव लाइन गैयाबा फैयाब्ला। जि गरम हाव हाव गरम। अखा हाब्ला खिन्थु मोजां जायो। अखा हाब्लाथ' बयहाबो मोजां जाखायो मोजां मोनखायो उन्दुनो। दा बिदि गरमाव लाइन गैयाबा बार गैयाब्ला हावा गैयाब्ला बा बोरै थागोनलै। जोंनाथ' नै दायो लाइन गैथ'लालाय फैगोन फैनायालाय आसा खालामो फैगोन फैयो लाइना जेरावबो गाज्रि जायाब्लालाय फैयो। ओमफ्राय लाइनाव बबावबाफोर गाज्रि जाब्लासो माने प्रब्लेम जाबासो फैनो नागिरा। फैयो फैनायालाय थायो दा फैगोन इयो। दा गैथ'आ आरो बर्थमान थांबाय खोमसि जाबाय ओंखायनो नै एकदम मोखांफोरखौ जि लेथ्रा नुसिगोन दा लाइनजों एसे साफा नुयोमोन। लाइन गुफुरजोंहाय। रुना मादि गदों अमा बेदर दाउ ब्रयलारल' जायोना अमा बेदरल' जायोना नै मादि गदों गोलोमदैया। अमा बेदर जाग्रा मानसिना एकदम दसेबानो नोगोद गखायो। जोंलाय आरो बर'फ्रा जाखायोना बेदरखौ अमा बेदरखौ बर' थानायखायसो अमा बेदरा थादों। माथो खालामबावनो नोंथांमोन दोनथ'नांसिगोन लाइभखौहाय लाइनाबो थांबाय लाइनाथ' दा फैथ'नाय नंला ना बायदि मोनबाय आङो। ममजोंलाय बेसे थाबावनो नै जि गाज्रि नुदों मोखांफोरखौ सेहेराफोरखौ। बिदिब्ला नोंथांमोन देवबारावहाय लोगो मोनलायसिगोनलाय दै देवबारावहाय फैगोन लाइभखौहाय 7थासोआव फैगोन आरोना देवबारावहाय एबारनिफ्राय देवबाराव एसे थाब फैग्रा जानोसै लाइभखौहाय सानावथ' फैया मोनायावनो फैगोन बिदिनो 7था साराय 7था बेफोरबायदिनि गेजेराव फैगोन आरो ने बांद्राय हर जायोब्ला बिदिनो जायोलै नै लायेनानो थांलायबाय दा 9थायानो जासिगोन ओंखामबो उखैबाय माथो ओंखाम जानोबो सम जाबाय। दसे थाबावनो सानदोंमोन ओमफ्राय दा लायेनानो थांना होबायबा माथो खालामबावनो ने। गजोब्बाय सानाव जि लोंदोंमोन जादोंमोन सेस गजोब्बाय दायो। दसे जिरायनायावनो नै सिङावहाय नै माबायदि नै अमा बेदर जाबावनो बयलार जाबावनो जिबायदि बिदि गोलोम बोथोर गोलोमनाय गनाया नै हाथारला माथो थानोमोन गरमनाया बारा जाबाय। जोबोद गरमबाय। बिदिब्ला नोंथांमोन माथो खालामबावनो लाइनाबो थांबाय खोमसि जाबाय दायो माने मोखांफोरखौ बारा मोजां सिनायला
ममाबो नै माबायदि फिसासा जोंदों मोजांखौनो जोङाखै। जोबोद खस्थ'यै फैबायलै दिनै लाइफआवहाय बिराद खस्थ' मोनबाय दिनैनि लाइफआवहाय। लाइना दासो थांना होबायना दासो थांना होनांगौ ना दसे थाबावबानो जायो। आं बारा गोबाव थाखालामोन दसे थाबावनानै लाइभखौ दोन्थ'नोसैमोन। बिदिब्ला नोंथांमोना चेनेलाव गोदान हाबदोंब्ला अननानै सापर्ट खालामदो गावनिनो फंबाय साननानै आरो चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय आरो दायो नोंथांमोना लाइभखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर। नोंथांमोना आरो ब्लग भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनदोंब्ला नायलांब्लानो जाबाय नैबे चेनेलावहाय माबायदि ब्लग भिडिअ फैयो माबायदि भिडिअ फैयो नोंथांमोना नायब्लानो बुजिना मोनगोन मिथिनो मोनगोन। नोंथांमोना निस्सय नायगोनखौ आसा खालामो। नोंथांमोना आरो नायनो मानो नोंथांमोना गोदानब्ला साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय चेनेलफ्रा एसे बुरजा साबसक्राइबार थायोब्ला एसे मोजां जायो भिडिअ सिडिअ बानायनायावबो एसे मोजां जायो आरो ने चेनेलफ्राव एसे बुरजा जायो माने साबसक्राइबारफोर थायोब्ला नायनोबो मोजां जायो। बिनिफ्राय आरो भिडिअखौथ' आङो दहाय सिगाङाव बुंलांखाबाय मबाइला एसे प्रब्लेम होबाय थादों नाजालांबाय थानाय सानफ्रामबो कन्टिनिउ भिडिअ होनो फिसा चेनेलाव कन्टिनिउ भिडिअ होबाय थानो गोनां जायो माने साननैसो द्रप थाबानो माने सप्तासेसो द्रप थाबानो गासिबो माइनास जालांजोबफिनो ओमफ्राय माने बेखौ बानायफिननांगौब्ला आरो नोङो बिराद खस्थ' खालामफिननांगौ जायो ओमफ्राय नोङो गिदिर चेनेलखाबा नोंहा जुदि 100K 50K बेफोरबायदिनो 200K गिदिर चेनेलखाबा नोंहा टेनसन गैया सानथाम सानब्रैसो खेनसे भिडिअ होब्लाबो जायो नोंना माने जेबो प्रब्लेम गैया जायो माने जोंना दा माने गोदान नालाय फिसा नालाय सानफ्रामबो भिडिअ होबाय थानांगौ जायो। बेनिखायनो नाजालांबाय थानि माबायदि कन्टेन्ट भिडिअ लाबोना होबाय थानो हायो माबायदि नोंथांमोनखौ इन्टारेस्ट खालामनानै नोंथांमोनखौ लाखिनो हायो आंबो चेनेलाव नोंथांमोनखौ माने मोजाङै माने नैबे चेनेलखौ माने नोंथांमोननि सिगाङाव देखायलांनो हायो आङो मा हायो आंथ' जि जायगायाव थाङो जि जायगायाव बेरायो बेखौनो देखायलांबाय थायो अबाव थाङो बेखौनो देखायो। ओमफ्राय माने बिदिनो आरो जायगानि मानसिफ्राथ' बारा सापर्ट होखाया खाथि खालायावबो दङ गामिनि न' खाथि खालायावबो दङ बेफोरखौ माने मिनिलाबायो माने मिनियो रागा बुङो बखिलाबायो जानला माला ओमफ्राय मैदेर नायो मेरला दङ दै जायगायाव खिन्थु आं बेफोरखौ डन केयार ओरै सोयो ओरै माने हगार हरो आंनि थांखिया दायो माने भिडिअ क्रियेट खालामनांगौ भिडिअ बानायहैनांगौ लाना फैनांगौ नोंथांमोना आपलड होनांगौ मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नोंथांमोना नायनो मोजां मोनोब्लाथ' निस्सय नायखागोन सापर्ट खालामनो गोसोब्लाथ' निस्सय सापर्ट खालामखागोन मोजां मोनोब्लाथ' मोजां मोनखासिगोन मोजां मोनग्राफ्राथ' आरो मोजां मोनखाया बयनिबो गोसोआ समान जाखाया थाखायो बिदिया मोनफ्रोमबो जायगायावबो थाखायो आरो नोंखौ दानथेग्रा बुंग्रा थाखायो नोंखौ मोजां मोननाय थाखायो बेलेगखौ मा होनो जायगायावनो दं नै आरो न'नि प्रडआ मा बुंबावनो थाखायो बिदियानो बेनिखायनो आरो जोङो बिदिखौ माने माथा मारिना लाब गैया बुंग्राया बुंबाय थानो हो नोङो नोंनि खामानियाव दावगालां आरो सोरनिबा खोथाखौ लानानै नों दुखु मोना नों खामानिखौ मावालासिनो थायोब्ला नोंहानो लस बेनिखायनो आङो रावखौबो रावनिबो माबाखौ आङो माने लाया डन केयार बाथो सैमाया सोंबाय थानो हो आङो जेसेबांसिम हायो देखायलांबाय थागोन जेसेबांसिम हायो भिडिअ लाबोबाय थागोन बिदिब्ला आङो दिनैनि लाइफखौ एसेयावनो दोनथ'नोसै आङो नाजालांबाय थानि सानफ्रामबो भिडिअ होनो कन्टिनिउ भिडिअ होनो नाजालांबाय थानि मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो माने मालाबा फाल्थु भिडिअबो फैनो हागौ मालाबा इम्परटेन्ट भिडिअबो फैनो हागौ मालाब्ला बिदिनो आङो माने आंनाथ' भिडिअ'आ बेवहाय माने आं जि जायगायाव थाङो बेरायहैयो बेफोरनि भिडिअ लाबोगोन बिदिनो माने मालाबा इन्टारटेनमेन्ट कमेडि भिडिअ फैनो हागौ मालाबा जोंनि धोरोमारि बाथौ धोरोमनि जोंनि आंगो धोरोम बाथौनि भिडिअबो फैगोन बिदिनो माने मालाबा अबावबा बेरायहैनाय सोरनिबा हाबायाव थांनाय सोरनिबा माबा मोनसे जानाय बेफोरबायदिनो भिडिअ फैबाय थागोन आरो ने नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय बेवहाय माने अनलि आङो चेनेलखौथ' सिगाङो माने बाथौ इनफसोमोन नालाय ओमफ्राय बे माने अनलि बाथौनिल' भिडिअ हगारबाय थानाय जायोमोन नालाय बेवहाय माने आंहा माने चेनेला माने नै दायोथ' आङो माने सानफ्रामबो जोंनि बाथौनि कन्टेन्टखौथ' आं मोनबाय थाया नालाय बिदिनो माने सिजोनावसो मोनो नालाय बेनिखायनो सिजोनखौ नेबाय थानांगौब्ला चेनेला माने ओरैबायदि प्रब्लेमाव गोलैगौमोन माने चेनेला माने सानफ्रोमबो भिडिअ हगारबाय थानांगौ जायो नालाय आंथ' दा माने जेरावबो बेरायहैनो हाया नालाय जेरावबो थांनो हाया नालाय बेनिखायनो माने आङो मिक्स भिडिअ होनाय जासिगोन आरो ने बे चेनेलावहाय आं सिगाङाव बुंखादों ओमफ्राय आं माने जेराव बेरायहैयो बेफोरनि भिडिअ लाबोगोन सोरनिबा हाबा हुखा अबाव जि हेन टेन जि भिडिअ मोनो माने नायजावथावना भिडिअखौनो आङो बेयाव आपलड होबाय थानाय जागोन आरो ने जोंनि बर'निनो भिडिअ जागोन बर' लेंगुवेजनि बर'निनो भिडिअ फैबाय थागोन जोंनि भिडिअफोरखौथ' रावबो बेलेगा नायखाया गावनि बर'आल'सो नायखायो गावजों गाव ओंखायनो सापर्ट खालामगोनखौ आसा खालामो निस्सय चेनेलाव गोदान हाबदोंब्ला साबसक्राइब खालामना लागोनखौ आसा खालामो
बयबो सापर्ट खालामलायदो, बयबो साबसक्राइब खालामदो, गावनिनो फंबाय साननानै, गावनिनो माने जायगानि साननानै जायगानि मानसिफ्राबो सापर्ट खालामदो आरो ने। बेनिफ्रायलाय आरो माथो बुंबावनो, जोंनि भिडिअ'खौथ' रावबो बेलेगा नायखायाना, गाव गावनि माने हारिनि मानसियाल'सो नायखायो। ओमफ्राय गुबुन हारिनिखौब्लालाय जोङो बयबो नायो, असमियानिखौब्लाबो बयबो नायो, निसय जोङो बुजियो। ओमफ्राय हिन्दीफोरखौथ' नेसनेल जाहैबाय बियो बयबो नायो, बेनिखायनो बिसोरनि चेनेला गिदिर जायो। असमियानि चेनेलफ्राबो जाहैबाय जों बयबो बुजियो, जों मोजां मोनब्लानो साबसक्राइब खालामनानै लायो। ओमफ्राय जोंनि बर'निखौसो माने बुजिस'वा नालाय बेलेगफ्रा, बिराद गोब्राब जायो बुजिनो। जोंथ' बिसोरनिखौ इजि नरमेलावनो बुजियो, माने इजि ओरैनो बुजिलाबायो माने। ओमफ्राय जोंनिखौसो माने बुजिनो एसे गोब्राब जायो नालाय, बेनिखायनो जोंनिया गावनिल' जायो। बेनिखायनो जोङो गावजों गाव सापर्ट खालामदो, आंखौबो सापर्ट खालामदो, आंबो सापर्ट खालामगोन। सोरबाफोर गोदान क्रियेटारफोर दङब्ला आंनो लिंकखौ हर, आं साबसक्राइब खालामनानै दोनगोन। साबसक्राइब खालामनायावथ' फैसा नाङा नालाय, नोङो भिडिअखौ नायाब्लाबो नों साबसक्राइब खालामना दोनब्लानो जाबाय। जेसेबांनो साबसक्राइबार थायो माने चेनेलाव इमाननो मोजां नाङो भिडिअ सिडिअ बानायनायाव। मोजाङैनो माने बिदिनो गावखौनो मोजां नाङो आरो सोरबाफोर लाइक हरोब्ला आरो साबसिन नाङो। कमेन्ट खालामब्लाथ' आरो साबसिन नाङो। नोंथांमोननि मोनसे लाइक कमेन्टआसो माने भिडिअ बानायग्राफोरखौ जोबोद माने सापर्ट खालामो। नोंथांमोना आरो मोजां लिरना हरदोंब्लाथ' आरो मोजांसै, बेयो आरो नाजाबावसिगोन बिनिख्रुइ साबसिन हामसिन मोजाङै बानायनो। आरो नोंथांमोना मोनसे लाइक होब्लाथ' आरो भिउस फैबाथ' आरो जाबायनोसै आरो बियो। सासे माबा इउटुबारफ्रा सासे माबाखौ दावगा होनोब्ला नोंथांमोननि गोबां सापर्ट नांगौ जायो। दै गांलायदों। गोबां सापर्ट नांगौ जायो, नोंथांमोननि रायजो राजानि सापर्टजोंसो माने मोनफ्रोमबो खामानिया जायो नालाय। बेनिखायनो आंबो सापर्ट मोनलांबाय थागोनखौ आसा खालामो। दा लाइन गैयियासो एसे उसुबिदा जाबायना नोंथांमोन, लाइभआव नै खोमसि नुदों, मोजांखौनो नुदिया। बिदिनो जायो, माथो खालामनो आपना आपना नसिब, आंनि खाफालाव दायो लाइभ फैबाय थानायावनो लाइन थांना होबाय, लाइनानो थांखागौमोन खोमा। आंथ' मिथिखाया नालाय लाइना थांगोन होननानै, मानो खालामनो थांना होमबाबो आङो थाथाबबाय, दसे थाबावनोसै। ममा खामानि होबाय दिनै केन्देला। जोंथ' गोदोनि बुस्थुफोरखौ गारजोब्बायना, लेमटन, साखि बेफोरबायदिथ' गैला नालाय, लाइन थांब्लानो जोबोद खोमसि जायो। बोरैबा ममा थाफ्लांनायखायसो आङो दायो ओंखायनो नैबे ममजोंनो सालायथ'बाय आरो दिनैनि लाइफखौहाय। दिनैनि लाइफआव नैबे ममखौनो लाफाबाय, बे ममा आंखौ जोबोद हेल्प खालामबाय दिनै। देमलायलायबावनायसो ममाबो गोलैहांहांनो नै केन्देला। लाइना बिदिनोलै बर'सा गैथारा साला। खिथाखानानैबो फैया, थांनोसै होनाबो थाङाना। इलेक्ट्रिक बुस्थु, लाइन बुस्थु, जोंग्रा बुस्थु, अर बुस्थु। दा हराव जेबो नङा, दा हराव उन्दुनायावल' फैबानो जायो, नङाबा बिराद खस्थ' मोनो। बिराद गरम, देहाफ्राबो मोदोमफ्रा एसे गिदिर ना, बिराद गयो गोलोमदैफ्रा, सिजोबलायो बिसिनाया। दाबो नै जेने थेनेसो थागासिनो दं आङो। समा खैथा जाखो? 9थायानो जाबायना समाथ' बहुद जाबाय। उफाय गैया नै आर'नाइजोंसो फुगारबाय थाबाय आङो। जोंनिनो बर'नि हारिमुवारि नेरसोन आर'नाइ, जोबोद मोजां मोनो आङो। जोंनि आर'नाइ गामसा गाननो, आर'नाइ लानो बिराद मोजां मोनो। साफ्रोमबो बर' लाइमोनफ्रा गोसो गुदुं जानांगौ, आर'नाइफोरखौ माने लानानै देखायनांगौ। गुबुन जायगाफ्रावबो थांब्लाबो लानानै देखायनांगौ, लानानै थांनांगौ। होमबासो बयबो मिथिगोन ना, बयबो सिनायगोन। दाथ' सिनायजोबखायोआनो आर'नाइ होनोब्ला सोरनि, बर'निनो होननानै रावबो सेनो हाया। निस्सय आंबो नाजालांनि, आंथ' दा गुबुन जायगाफ्राव थांनो मोनाखैना, गुबुन जायगाफ्राव थांनो मोनोब्ला आंबो देखायनो नाजालांनि जोंनि हारिमुवारि जोमग्रा गानग्राफोरखौ गुबुन मानसिफोरनो जुदि थांनो मोन, आं दा माने जेरावबो थांनाय जायाखैना, न'आवनो दंबाय थायो। आङो जै थांगोन ना, आङो बिराद गोबावनि ट्रिप लानासो थांखागोन, माने मास मोनसेनि। मास मोननै बिदिनो माने मास मोनथामसोनि माबा लानासो ओंखारलांखागोन आं न'निफ्राय, फैखाला आरोना, जेराव मेरावनो थांबाय थासिगोन। बिदिनो इउटुबार गिदिर गिदिर इउटुबारफोरखौ बिदिनो लोगो हमनो हायोब्ला लोगो हमलायनोसै। बिदिनो
आरो जोंजोंलाय सोर लोगो हमलायनो ने जोंथ' आरो फिसा दासो नै सिनायानो दा थांबाथाय सोरसो होनना बुंगोन खाफालाव थायोब्ला बिदिनो नाजालांबाय थानोसै मोजां मोजां जोंनि बर'नि टप इउटुबारफोरखौ लोगो हमनो नाजानोसै बिथांमोननिफ्राय सोलोंनो नाजानोसै माबायदि भिडिअ'फोरखौ बानायनांगौ माबायदि सिस्टेमफोरखौ माबानांगौ सोलोंनो नाजानोसै लासै लासैनो लोगो हमनो नाजानोसै बिथांमोननिफ्राय सोलोंनो नाजानोसै गिदिर गिदिर जोंनि बर'नि टप इउटुबारफोरनिफ्राय जोंनाथ' बिराद गिदिर गिदिर इउटुबारफोर दं आं नायबाय थायो साफ्रोमनिखौबो बयनिखौबो नायो आङो जोंहाथ' नै आदा मेहेर दं आदा मेहेरनिखौथ' आङो मोनसेबो भिडिअ मिस खालामा नायबाय थायो ओमफ्राय जोंहा नै ओरै आलफ्रेड सार बिथांनिखौबो नायो बेनिफ्राय आरो जोंहाथ' नैबे दि इस्लारि ब्लक आदा देरहासार बिथांनिखौथ' आं मोनसेबो गारा ओमफ्राय जोंहा ओरै एनिथिं एम जे गासिनिखौबो नायजोबखायो गासिनिखौबो साबसक्राइब खालामजोबनाय दंखाजोबो आंनाव बयखौबो नायो आङो बिथांमोननिफ्राय माबा मोनसे सोलोंनो हागोन नामा होननानै आङो माने नायो आरो बुजिनोबो मोनो बिथांमोननिफ्राय गोदान गोदान निउस आपडेट मोनबाय थायो मोजां मोजां गोनां गोनां बाथ्राफोरखौ बिथांमोना सेयार खालामो फोरमायो मोजां नाङो नायनानै सापर्ट खालामलायनांगौ जों गावजों गाव जोंनि चेनेलखौल' आरो सोर गुबुन हारिया साबसक्राइब खालामोखाय सोर गुबुन हारिया नायाना रावबो बेनिखायनो आरो जों गावजों गावनो सापर्ट खालामनानै जों गावजों गाव बिदि कपिराट हरलायनायखौ जोङो माने खालामनो नाङा मानो होनोब्ला जोङो मोनसे भिडिअखौ जोङो खैथाबा इउटुब चेनेलाव नुयो बेनिखायनो माने जोङो गावजों गाव बिदि हरायलायोबा गावनिनो लस नोंनि लस माने नोंनिनो लस उनाव आरो नोङो बेबायदि इउटुबखौ क्रियेट खालामफिननांगौआ नोंहा गोबां खस्थ' जागोन बेनिखायनो माने गावजों गाव कपिराट हरलायलायनाङा सापर्ट खालामलायनानै मोजाङै सोलिलांबाय थाब्लानो जाबाय बिदिब्ला दिनैनि लाइभखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो दोनथ'नोसै बिदिनो लोगो मोनलायबाय थागोन गोदान गोदान भिडिअ ब्लगफोरजों जे बर' हारिनि गोजोन्थों